बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बारग' एमएलए बारग' बिटिसिनि इएफ हितेश बसुमतारीखौ पुलिसा ग्रेप्तार खालामदों। खौरां सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिथांनि न'निफ्राय एके सिरिजनि राइफलजों लोगोसे गोथां गुलिफोरखौ मोननो हायो। बर' कन्ट्रेक्टर आफादनि दैदेनगिरि बिक्रम दैमारी आरो बड'लेण्ड जनजातीय सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिखौबो पुलिसा ग्रेप्तार खालामदों। दावराव देख्रेब नार्जारिखौ बिथांनि न'निफ्रायनो मोनानि 2:30 पुलिसा क'क्राझार थानासिम बोखांनानै लाबोयो। बिटिसिनि बारग' एमएलए हितेश बसुमतारी, बिक्रम दैमारी आरो दावराव देख्रेब नार्जारिमोनखौ ग्रेप्तार खालामनायनि आन्दोआव गोदानै हाथियार लाग्रा आफाद दानो नागिरनाय होननानै बेखायनो ग्रेप्तार खालामदों होननानै क'क्राझारनि एसपि नबदिता शर्माया खौरां बिजोङाव फोरमायदों। गाखोलांनानै ओमफ्राय आं असि होनबाय आरो असि सारा ओमफ्राय होमबा आङो बाहाय जिरायदो होननानै बारान्दायाव आङो सियार होदोंमोन आरो असि सारनो, खिन्थु बाहाय जिरायाखिसै बियो। आं सारखौ लेंनानै लायनि होननानै ओमफ्राय अब्ला बियो आंजों न' सिङाव हाबफालांबाय असि सारा। हाबफानायखाय आङो असिलाय नालाय ओमफ्राय आङो दे होमबालाय बाहाय जिरायदो आं सारखौ लेंनानै लायनो थांबाय। ओमफ्राय सारा दसे उनाव फैबाय। सार फैनानै सारा सोंबाय माबे असि मा जादों होननानै। ओमफ्राय सार नोंखौ एसपि मेमा लेंहरदों, एसपि साहाबा लेंहरदों होनबाय आरो मानो होननानै। माबा मोनसे नोंनि माबा फैदों एलिगेसन फैदों बिदि होनबाय। एलिगेसन मानि एलिगेसन मोनथिया जों। बारे सोंबाय थाबाय, नोंसोर मोनथिथारगोनदां खोन्था मानि फैदों, खोन्थाया मोनथिया होनबाय थाबाय। ओमफ्राय उनावहाय मानानै सारा जुदि फैया होनब्ला बिसोरो हमख्रबाबो लाबोनोसै स्टाइला बेबायदि। ओरै पुलिस माबा बेंबाय। ओमफ्राय आं उसुबिदा मोनबाय। ओमफ्राय आं होनबाय नोंखौथ' लांखासिगोन, माबाहैदो ड्रेसआ चेन्ज खालामदो होननानै। ओमफ्राय बे एसे फ्रेस जाहैबाय आरो। फ्रेस जाबा जेला सारा गावनि बाथरुमाव थाङो होमबा असिया सारनि रुमाव हाबफाबाय। हाबफानानै बे जि जोम दोनग्रा माबा थाया होमबा, अभारड्रप थाया होमबा, बेखौ मोनसे खुलिबाय। ओमफ्राय आं उसुबिदा मोनबाय। हाब मानो बिदि नायलायनांगौ, जोंनि सायाव माबाफोर सन्देह दं नामा होननानै सोंबाय आरो। नहय होनबाय आरो बिदि होनबाय। बिदिनो मोनफा खेवनानै नायजोब्बाय असि साहाबा। मानानै नायजोबनानै ओमफ्राय आं एसे उसुबिदा मोननानै ओमफ्राय मोनसेया आंनि गहेना दोनग्रा बे लकमोन आरो बेखौ बोरै बोबाय थाबाय बियो। ओमफ्राय बाहाय आंनि एसे गहेना दङ होननानै आङो खेवना होनानै माबाबाय आरो नाय होननानै बिदि आरो नायजोबदों। जेबो खारनथ' मोनथियाखिसै जोङो, दासिमबो मोनथियाखै मा खारनाव लाबोदों। ओमफ्राय दाबो माबाबाबो रायलायनो होआखै दासिमबो, हाबनो होआखै। सारनो आं दै लाबोदों, बियो प्रेसारनि मुलि बिहरदों, मुलि हरदों, जाहोखोना जाहोदा गावसोरसो मिथिगौ। दैखौबो लोंहोआखै होननानै गावसोरनो खोन्थादों। माने लोंहोआनो न'निफ्राय लाबोनायखौ गावसोरसो होगोन बिदि आरो। दाथ' लुबैनायाथ' नोङो सार बायदि मानसिखौ, बियो खुनु जेबो कारापसनबो गैया, खुनु राजनितिकजोंबो बिहा माबा गैया। बियो मावो बियो जाथिनि थैनाय थांनाय गाबनाय उखैनाय, बिनि थाखाय बियो हर सान सिन्था खालामो। आं जेसे दिननिफ्राय मोनदों, आं मोननायनि आवगायनिफ्रायनो आं बे सारखौ आं बिदि होननानै मोनथियो। बेहा गावनि उखैदोंना जिलांदोंना बायलांदों बे जेबो माबा गैया। गावनि बे जाथिनि थाखाय बियो एकदम हाया आरो हर सान सिन्थायानो खालि जाथिनि थाखाय, दस्रा आरो जेबो गैया। जों लुबैदों, मानोना जों बेनाव बेबायदि एरेस्ट खालामजालायलायनाय माबा मोनसे दाय दस दं होननानै जों साना आरो। आं साना, फेमिलि जानानै आं साना बिदि आरो। थागोन, दाथ' जेरैबायदि इंगिर नुयो जोंनि राजनितिकनि माबाफ्रा, जेरैबायदि नुगासिनो दं मिडियानि गेजेरजोंबाबो, जेरै मावनायनि गेजेरजोंबाबो नुगासिनो दं। डाइरेक्ट थागोन होननानै आं सानो।